जाय बिथांमोना बुंदोंमोन मानि थाखाय डनेसन हरनांगौ नैबे नानिखौ नायनाय जोंनि दुखुखौ नुनानै इम'जिजों माने मिनि बिसोरनि गथ'फोरनि गेजेराव मालाबाबो दुखु जानाय नङा बिसोरो सानो खोमा खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोनखौ बे आंनि गोदान भिडिअनि गेजेरजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय आं दिनै नोंथांमोननो फंनैसो खोथा फोरमायनो फैदों जाय बिथांमोनहा जोंखौ फेसबुकआव भिडिअ आपल'ड खालामनायाव फेसबुकनि गेजेरजों जोंनि अबस्थाखौ नुनानै बा जोंनि दुखुखौ नुनानै इम'जिजों माने मिनि हरदों आरो बिसोरनि सायाव आरो जाय बिथांमोना मिनि हरदों बिसोरो सानदों नामा कि माने बेमारा जोंनियाव जानाय नङा बा जोंनि न'खराव जाया होननानै जोंनि माने हा हु जोबस्रांनाय माने सम्पति जोबस्रांनायफोरखौ गासै जोबनायफोरखौ नुनानै बिथांमोना माने मिनि हरदोंसो आरो आं मिनिनायनि माबाबो स्क्रिमाव होना होखागोन नोंथांमोना नुखागोन साइडआव आं स्क्रिमाव होना होगोन साइडआव नायबानो जाबाय ओरै खना साइडजों बिसोरो माने मिनिदोंसो आरो जोंखौ जोबस्रांजोब्बाय दुखु बिसोरो गाबगासिनो होननानै जोंखौ जोंनि गाबनाय बा जोंनि दुखुखौ नुनानै खस्थ'खौ नुनानै बिसोरो एकदम मिनिगासिनो आरो सोरबा रागाबो जोंहरदोंसो माने रागा जोंनाय इम'जि हरदों आरो मिनि हरदों आरो मा होननो बिसोरखौलाय नोंथांमोना कमेन्ट खालामदो बिसोरनि सायाव मा होननांगौ बिसोरहा माने न'खर गैया आरो बिसोरनाव माने माब्लाबाबो बिदि दुखुआ फैनाय नङा बा बिसोरनि गथ'फोरनि गेजेराव माब्लाबाबो दुखु जानाय नङा बिसोरो सानो खोमा बेनिखायनो मिनिहरदों जानांगौ जोंनि हालोदखौ नुनानै नोंथांमोनाबो दासान्दि जोंनियाव जाया होननानै सानसे समाव जागोन नोंसोरबो जोंनि बायदिनो हा हु जोबस्रांगोन अब्ला नोंथांमोनाबो बुजिनांगोन दि जोंनावबो जों मालायखौ मिनिनाया जोंनावबो जाबाय होननानै नोंसोरबो अब्लासो बुजिनांगोन आरो जोंबायदि गाबनांगौ गोनां जागोन जों जेरै दा दुखु खालामगासिनो दं गाबगासिनो दं फिसानि थाखाय नोंसोरबो बिदिनो गाबनांगौ जागोन आरो सानसे समाव जाय बिथांमोना मिनिहरदों बिसोरो बेनिखायनो नोंसोरो मालायखौ इगनर दा खालाम आरो दा मिनि आरो सानै साथाम बिदिनो दङ जोङो माने अनसुंथाइबो बिनाय जादोंमोन नालाय बिसोरो कमेन्टआव बुंदों दि नोंसोरनो मानि थाखाय अनसुंथाइ नांगौ मा गोनां दं बिसोरो माने भिडिअआव नुवाखै आरो जोंनि खस्थ'खौ नुवाखै भिडिअआव जोंहा मा खस्थ' जादों बेखौ नुवाखै आरो बेफोरनि सायाव नोंथांमोना मा बुङो कमेन्ट खालामबानो जाबाय जाय बिथांमोना बुंदोंमोन मानि थाखाय डनेसन हरनांगौ बा मानि थाखाय अनसुंथाइ नांगौ नोंसोरनो नैबे नानिखौ नायनाय जोङो बे माने बिदिनो हस्पिटालनि बिसिना बा न'नि बिसिनायाव दिनैसिम लानानै बियो 1 बोसोर 7 मास जाबाय बिदिनो उन्दु थानाय आरो थाबायनो हाया जानो हाया लोंनो हाया जोंनो बिदि जाबाय नै नायनो हागोन बिनि उदैफोरखौ नायनाय माबायदि हाबसोलांजोबखो दाबो बिनि हासुदैयानो बेजोंनो गबावनाय नाय बेफोरखौ नायनाय अपारेसन खालामनायनि दागफोरखौ बियो नै दा बिदिनो थाबाय थायो नै ओंखामफोरबो जाया दैबो लोङा दै दौबाबो दैखौबो लोङा बियो दा बिमानि गाइखेरल' एसेल' जानो हायो नोंथांमोना जुदि बेखौबो नुनानै मिनियोब्ला नोंथांमोनखौ आरो आंहा बुंनांगौ जेबो गैला जोंनि खस्थ'खौ बेबायदि खस्थ'खौ नुनानै नोंथांमोना जुदि मिनिनो ओंखारदोंब्ला मिनिनो हाजासे उननि बेलायाव नोंसोरबो साननो गोनां जागोन आरो जाय बिथांमोना मिनिगासिनो दं बिसोरो उननि बेलायाव साननांगौ जागोन बेबायदि जों बेसेबां खस्थ' बेखौ दोननांदों बिसिनायावबा जों हर सान उन्दुनो मोना बेजों जों बिदिनो थाफाबाय थानांगौ नै गावबो उन्दुआ बिनि मेगनफोरखौ नायनाय बेसे हाबसोलांजोबो उन्दुआ गाबबाय थायो दाल' दसे सिरि थादों आरो बेफोरखौनो नुनानै माने माखासे मानसिफ्रा बुजियो आरो मिनिनोसो ओंखारदों नुनानै जेरै जोंनि न'खरनि मानसिफ्रा जोंखौ रावबो हेल्प होआखै बा रावबो अनसुंथाइ हराखै बेबायदिनो बिथांमोनाबो मिनिहरदों आरो
जों अनसुंथाइबो बिनांगौ गोनां जायामोन, नोंथांमोनाबो हरनांगौ गोनां जायामोन। जों जोबस्रांजोबनायनि गेजेरावसो माबाफोर बेखौ ट्रिटमेन्ट खालामनानै फोथांनो हायो खोमा होननानै बिनाय जादोंमोन आरो जुदि नोंथांमोना बेयावबो गाज्रि मोनोबा जोंहा बुंनांगौ जेबो गैया। उननि बेलायाव नोंथांमोनाबो बुजि मोनगोन। बियो दा हासुनोबो हाबावाखैसो नै, हासुनोबो हाया। बिनि हासुदैया उदैजोंसो गयो आरो हासुग्रा लामाजों हासुदै थाङा। बिदि खस्थ'खौ नोंथांमोना मा बुङो? बा आरो बैसोर मिनिग्राफोरनि गेजेराव नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो हागोन आरो। नायनै नानिया माबोरै दं। बिदिनो उन्दुबाय थायो आरो बामजायाबो हारा गोजा नालाय, बामबाबो सायो। बामबाबो बियो माने सानायजोंनो बामजानो हाया आरो। बिखाखौ नायनै उदैनिफ्राय बेसेबां गोजौआव थाखो, बिखायाल' बेसेबांबा गोजौ जाबाय। बिनि उदैया गैला, जानाय गैया लोंनाय गैयिखायनो बिदि जाबाय आरो। मा होनबावनो रायजोफोर, जायसो खस्थ'आव थानांदों बा दुखु सहायनांदों बिसोरसो बुजिदों। मालायनि दुखुखौ मिनिनानै जेबो लाब गैया। जोंनि गोसोआवसो दुखु दं, जों गाबबाबो गाबख'नो हायाखै फिसानि थाखाय। बे सासेल' फिसानि थाखाय जों बेसेबां गाबनांगौ गाबबाय, दासिमाव आरो गाबनो थाखाय मोदैयानो गैला आरो जोंनाव, रानलांजोब्बाय गाबै गाबैनो। माथो होनबावनो दुखुनि खोथा। उदैफोरखौ नायनै, नैबे जाहैबाय फार्स्ट अपारेसन खालामनायनि सिनमोन आरो गाहायाव दङ दा गब्लंनानै दङ आरो बे हारसिंनो। बे सेकेन्ड अपारेसन खालामनायावनो बेनि अपारेसना बिराद गाज्रि जादों। बेनिफ्रायनो जानो हायाखै, लोंनो हायाखै, बिदि अबस्थायाव थानानै दङ आरो दा। बिदिनो दा बे अबस्थायाव दं। थाबायनो हाया, जिरायनो हाया, बामजानो हाया, बाजानोबो हाया। खालि बे माथ्र' उन्दुनायल' आरो बेना, उन्दुनायनि अनगा जेबो गैया। बेफोरबायदिखौबो नुनानै माखासे मानसिफ्रा मिनियोसो। एसेनोसै रायजोफोर, नोंथांमोना बैसोर जाय बिथांमोना मिनिहरदों बिसोरनि सायाव मा कमेन्ट खालामहरनो हागोन आरो भिडिअखौ शेयारबो खालामना होनो हागोन आरो। गोजोन्थों।